बर' आइजोफोरनि गोदान आदबजों आबाद मावनाय नै बेवहाय कफि गायदों बान्दा कफि आरो नै बावहाय दुन्दिया आरो नै बेहाय टमेट'नि आबाद टमेट'आव गायबाय बस्थायाव हासार होनानै अर्गानिक आरो बेखौनो दा बैसां खालायगासिनो दं बिसोरो बर' आइजोफ्राबो दाना रोंबाय बेबायदि आबादखौ मावनो टमेट'नि सेहेराया बिराद सोमखोर मोजां जाबोगासिनो दङ आच्छा नोंसोर टमेट' गायदों बावहाय बे टमेट'खौ मा दानाव मोननाय जागोन डिसेम्बरावनो बेसेबां खरिया थायगोन बे फांसेयाव बेल' फारलानै 6 केजिल' थायोबाथ' नोंसिनि मावनाया बारा मुलाम्फा थाहैनाय नङा दालाय मोनसेयाव होमबा बेसेबां दालाय दं बाहाय 50-100ता दालाय दं बैसाङाव थाहैजोबगोन ए दे होमबा लासेबा मा फारलासे सेरसे 6 केजि होमबा बेहाय 100 दाल बिफां दङबा 100 दालजों हिसाब खालामबा गोबां फिथाइ मोनहैगोन बावहाय नोंसोर दा औवाखौ थबेसे बाहायदों थब्रै औवाजोंनो एफाबां गुवार बैसां बानायनो हाबाय नोंसोरो औवाखौ सिनखाव खालामदों आरो जोबोद मोजां बाथ्रा माने गोरलै राहाजों आबाद मावनाय आरो गोबां मुलाम्फा दिहुननाय बिदि साफ्रोमबो जुदि जोंनि बर' आइजोफ्रा होमबा जौगाबाय जोंनि बर' आइजोफ्रा नोंसोर नुनानै सोलोङा बेखौ हौवाफ्रानो मावला नालाय ओंखायनो सोलोंनानै जों हौवाफोर मावैनि थाखाय हिनजावफ्रा गोसोजों रोंबाय जोबोद बाख्नायथाव नोंसिनि बे आबाद मावनाया नै ओरैहाय कफि ना बे कफियाबो बेसे गिदिर देरगोन बे गायनाया बावाखै नामा बे सानबेसे जाखो गायनाया बावाखै बिदिनो गोबां गायदोंना जागोन दे मोसौआ गोबोर मोसौनि खि गोबोर जाबाय दे बिदिब्लालाय जोबोर बाख्नायथाव रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों मोनसे साबायखर बावहरनो थाबाय नोंथांमोनहाथ' नुबाय जोंनि बर' आइजोफोराबो गोदान आदबजों आबाद मावनो रोंबाय गोजौ हाजो थिलायावबो बेबादि आबाद मावनानै आबाद दिहुननो हानाया जोंनि बर' आइजोफोरनिबो मोनसे गोग्गाथाव दा आं बिथांमोननिसिमबो गोरबोजों साबायखर बावनाय थाबाय जाहाथे बेबादि मावलांबाय थानानै जोंनि ओनसोलाव मैगं थाइगंनि आंखाल गैयै खालामलाङो बेनि थाखाय आरोबाव आं बे आइजोफोरनिसिम गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय।